उदैया जि मावखादों आयौ नै आयौ जि गुलुब गुलुब मावथारदों माथो आंनि उदैया नंमारगौ मानसिफोरा बुङोना उदैयाव फिसा थायोब्ला फिसाया थिगसे गेलेयोनो जोयोनो होननानै खोनामारदोंमोन आंनि फिसायाबो देरबाय नामा आयौ जि गुलुब गुलुब मावखादों मानोबा मानो सोंजोदों आंनि फिसायालाय आंखौलाय ओइ मामा सना आंखौ मानो इसेबां जोदों नोङो सना आयौ जि मेवदों उदैया आयौ आरो आब'आ आंनि बे उदै सिङाव थानाय फिसाखौनो बुथारनो नागिरदोंमोन माब्रै सानखो आब'आ माब्रै एसेबां गाज्रि साननो हाखो आंनि उदै सिङाव थानाय फिसाखौ बुथारनो आयौ नै एसेबां गेलेदों बे फिसाया थैगौमोन आंनि बे फिसाखौ आब'आ बुथारनो नागिरदोंमोन इसोर आंखौ बासायबाय आंनि फिसाखौ बासायबाय आंनि फिसाखौ आं नुनो मोनसिगोन आंनि फिसानि मोखां आं नुनो मोनसिगोन आयौ आं मासे खुसि आंनि फिसाया गेलेगासिनो आं बिफानो थाबैनो खबर हैनि खम खुसि जागोन बेबो देरहाया खबर हैनोसै आङो बेबो दांनानै नायथोंसै फिसानि गेलेनायखौहाय आब' नों फै दानि सेराव आब' फैलाय आं जोबोद खुसि आब' नों आंनि उदैयाव दांनानै नायफैलाय आब' आंनि फिसाया जोबोद रंजादों आब' फैलाय ना खाथियाव सोरांस्रि आंखौ जेबो दा बुंथ' आं देहा सुख मोनाखै गोबालु मोनगासिनो आंखौ हारसिं थानो हो आब' मा जादों मालानिफ्राय मा गोबालु मोनखो थिगैनो दङ ना लोमजाबायदों नामा आब' लोमजायाखै मिथिया मानोबा गोबालु मोनदों ओइ आब' आंनि फैनो गोनां फिसा नोंनि बियायंआ ना जि रंजाखादोंना उदैयाव नै जि गेलेगासिनो ओइ आब' आं हिन्जावसा जि जागोन बायदि मोनथारदोंहाय आं जि हिन्जावसाल' लुबैखायो आब' हिन्जावसाफोरनि एसेबां मोजां गाननाय जोमनाय दङना आयु आं नायबाय थायो मबाइलाव नायबाय थायो आङो मासे मोजां नहय आयु आं फाग्लिसो जालायखायो आब' नोंनि फिसाखौ लानानै नों सिमा नुबाय था नोंसो फिसा मोनगोन आंलाय मा मोनगोन हाब आब' मा बुंखो नोंलाय मा मोननो जालायनांगौ आयु आब' अब्ला नों आंनि फिसा फैगोननि थाखाय खुसि नङा नामा हो आब' आंनि फिसाखौ नों अननाय नङा नामा आंनि अननाया एसेबां बुरजा नङा संसाराव मानसि लोगो मोननाय मानिनो आं गासैखौबो अनो आंनि अननाया एसेल' आरो आंनि अननाया अलंबारनि थाखायल' रावनिबो थाखाय नङा हाबाब आब' मा मिनिथाव बाथ्रा बुङो नोंलाय माब्लाबा सम लानानै नोंनि बाथ्राफोरखौ खोनायोब्ला आं जि मिनिनोसो ओंखारो मानसिनि अननायाबो खम बारा थायोना आब'आबो ना जाथसो आब' मानसिनि अननाया जोबनो गैयाथ' मानसिनि अननाया सिमा गैया नङा माबा सोरनिबा थाखायल' अननाया एसेल' थालायो आरो जायहानो गोरबो बिखा दङ बेहानो अननाय दङ नोंहालाय मा अननायानो सोरनिबा थाखायल' दङ सोरनिबा थाखायल' गैया बेबायदि जालायो अननाया सिमा गैया नङा आब' आं बुजियो नोंनि बाथ्राफोरखौ नों डाइरेक्टलि बुंनो हायाब्लाबो नों गोबां बाथ्रा फिदिं बुङो डाइरेक्टलि बुङा मानो आब' नोङो नोंनि फिसाखौ आंहा अननाय गैया आं अना होननानै आं बिदिब्लाबो मानिगोन मानोथो मिनिथाव नंखाय बाथ्रा बुंनानै नोंलाय गावखौनो जाम्बि खालामनानै लायो सोरबाखि मानसिनि अननाया जोबो जाबाय आंखौ एसेबां फांनाय बुजायनो नाङा गथ' गोरलै नङा आङो नोंनियाव मा दिमाग दङ नोंनिफ्राय आंहा बांसिन दिमाग दङ बुजिजोबखायो आङो गासैखौबो मिथिजोबखायो नों आंखौ एसा ABCD गथ'फोरखौ फोरोंनाय बायदि फोरोंबाय थानो नाङा बेयावहाय अ आब' आंथ' नोंखौ दिमाग गैया होनना बुङाखै दिमागाथ' बयहाबो दङ आरो ओरैनोबाबो नोंहा दिमागा बारा जाखानांगोन मानो होनोब्ला नों आंनिख्रुइ देरसिन आंनिख्रुइ नोंहा दिमागा बाराथ' जाखानांगोनखा आं मिथिखायो नोंहा दिमागा दंखायो होननानै अब्लाबो दिमाग थाब्लाबो मालाबा दिमागा खामानि होआ नामाथाय नोंनिया माथो मालाबा मुर्खनि दिमाग बायदिसो थांनाय बायदि मोनो आङो सोरांस्रि नाखौ मा लाजि फोनांनो सानदों ना माथो नोंदि आंजों एसेबां बेबायदि उतरि बुंफिनो नोंनो सोर पावार होखो सोर फोरोंखो ना नोंखौनो नोंखौ फोरोंबाय हा उतरि जाफिनजेननानै दाथा होननानैहाय आब' बेखौबो आं नोंनो फांनायनानै होबावनांगौ मा सानदों नामा नोङो आंखौ बैसोआव उन्दै दिमागा नोंनिख्रुइबो खम दंसिनो होननानै आं दे सब समाय नोंजोंहाय बेंग्रि बायदि बाहायजाबाय थानो गोसोआव लाखि जोमै जों सानै बिब' बिनानाव नंगौ आं नोंनि बिनानाव नाथाय जों सानैनि बिनानावनि सोमोन्दोआ माब्लाबानो जबाय बेखौ बस'दों सोर नोंनो बस'बाय जों सानैनि बिब' बिनानावनि सोमोन्दोखौ दायो जों सानैया बिजावजालियाव आं नोंनिख्रुइ देरसिन आं नोंखौ गोसो बायदि बाहायनो हायो इच्छा जायोब्ला आं नोंखौ गोबां बायदि खालामनो हायो मानोना बे नखरा पावारा आंहा दंसिनो मानो होनोब्ला आं बे नखरनि बिजावजालि देरसिन बिहामजो देरसिन नाथाय आं बिदि होननानै गावखौनो दुगि खालामना लानो साना मिथिगौना आब' आंहा बुजिनाय दङ आंहा साननाय दङ मिथिगौना नोंनि गोरबो बायदि नङा आंनि गोरबोआ मिथिगौना आब' नोंनि गोरबोआसो अननाया एसेल' सोरनिबा थाखाय दं सोरनिबा थाखाय गैया बिदि नङा आंहा गोरबो दं आं मानसि आं गासैखौबो अनो आरो नोंखौबो अनो नोंनि सायाव आंहा अननाय दङ अननाय थानायखायनो आं दिनैसिम नोंजों गोबां मोसौ बायदि सैमा बायदि बाहायजादोंब्लाबो दिनैसिम आं नोंखौ जेबो बुङाखै गोसो जायो नोंखौ रायनो गोसो जायो नोंजों बुलायनो
गोसो जायो आं नोंजों गोबां जिद खालामनायनो, नाथाय आं बेफोरबायदि गोसो जाया आरो आं सानाखैबो आरो आं साननायबो नङा। नाथाय मानसिनिबो मोनसे सिमा थायो, बे सिमाया बारोबा हले आंबो ओरैनो थाया, आंबो नांगोन, आंहाबो हिम्मत दङ, आंहाबो बोलो दङ। सोरखौबा सोरनिबा सोंनायनि फिननाय होफिननो थाखाय रावनिबो गोहो नाङा, रावबो फोरोंलायनो नाङा आब' मिथिगौ ना? नोंजों दि आं बेफोरबायदि उतरा उतरि जागोन आंनि मेलेमाव आं माब्लाबाबो सानाखैमोन, नाथाय आं दिनै बायद' जाबाय आब', आं दिनै नोंखौ बुंनो गोनां बायद' जाबाय। आं नोंनि उन्दैब्लाबो आं दिनै नोंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो गोनां बायद' जाबाय। नोंनि बिस गोनां खुगाजों दिनै नांनो थाखाय आंनि खुगायाबो बिस गोनां जाबाय। मानो? बेफोर मानो आब'? बेफोर गासैखौबोथ' नोंनो बानायदों, नोंनो फोरोंदों आंखौ, नोंनो फोरोंदों आंखौ गासै बेफोरखौबो उतरा उतरि बुंफिननो, नोंजों तर्क नांनो। आंबो सासे जिउ गोनां मानसिसो आब', आंबो सासे गोरबो गोनां मानसिसो। आंबालाय बेसेबांथो नासयजानो, बेसेबांथो बिदि इनाय खालामजानो। सिमा थायो आब', बे सिमाया दिनै बारलांनो हमबाय। बेफोर गासैखौबो नोंनो आंखौ फोरोंलांदों, आंनो दिनै आइया फोरोङाखै आरो फोरोंनायबो नङा आइ आंनो बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा। आरो जुदि सोरबाया आंखौ गाज्रि बाथ्रा फोरोङोबा, गाज्रि बुद्धि होयोब्ला बेखौ मोजां गाज्रि सायख'नो थाखाय आंहा बेसेबांखि दिमागाबो दङ। आब' नोंनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंफ्लांबाय, दिनै नोंनि सिगाङाव आङो उतरा उतरि बुंफ्लांबाय, सरिसै आब', आंखौ निमाहा होदो। मानोथो गोदोना खायलेंलें जालायनाय आंखौ नाहरखो आब'? मा गोमोबाय नामा नोङो आंखौ? हो सोमोनांदों ना माथो? आंखौ गोमोनोबो नाङा, सोमोनांनोबो नाङा। आं सिगां जेरै आरो आं दाबो बिदिनो, आरो आं बिदिनो थाबायबो थागोन। आब' न'खराव दावरावा माब्रै सोमजियो, माब्रै सफैयो? न'खरा माब्रै बायो? बिदा फंबाय, बिजावजालि, बिमा बिफा मानो आलादा आलादा न'खर गावनो गोनां जायो? मानो बिजावजालि सैलाया, नायलायनो हाया, माथो होलियालासिनो थायो? नै बेफोरनो जों सानैनि गेजेराव दायो जे समयसाफोरा जादों, बेफोरनो न'खरनि समयसाफोरा। बेनिखायनो आब' बेफोर फिसा फिला समयसाफोरखौ गिदिर खालामनो दासान। नोंहाबो मेलेम दं, आंहाबो मेलेम दं, नोंबो फरायनाय, आंबो फरायनाय, जोंथ' जथेस्थ' बुजिनो गोरों। अब्ला बेसेबांखिनि बाथ्राफोरखौ मानो जों दावराव खालामनो लुबैयो, मानो जों एना एनि खालामलायनो लुबैयो? गावजों गाव बुजायलायनानै गावजों गाव गावनि गोसोआव बुजिलायनानै थाबानोथ' जायो। आब' बेफोरनो जोंनि न'खरनि समयसाफोरा, बेफोरखौ जोङो फेजेननो नाजानांगोन। जों बेफोरखौ फेजेननो हायोब्लासो दा जोंनि न'खरा न'खर जानानै थागोन, जोंनि सोमोन्दोआ सोमोन्दो जानानै थागोन। सोरनि न'खराव दावराव जाया, सोरनि न'खराव समयसा जाया, नों बुंनो हागोन ना आब'? नों खोन्थानो हागोन ना? दिनैसिम आं खामिनि न'खराव नांलायनाय खोनाफेराखै, दावराव खोनाफेराखै, बुलायनाय खोनाफेराखै, बासन बर्तन गारख्रुबलायनाय खोनायाखै, बेबायदि जायाखै होननानै नों सोरनिबा न'खरखौ बुंनो हागोन ना? हानाय नङा आब', हानाय नङा। आरो गैयाबो, रावनि न'खरावबो बेबायदि गैया दिनैसिम नांलायनाय खमलायनाय दावराव दावसि बेबायदि जाफेरै रावनि न'खरावबो गैया। गासैनि न'खरावबो जायो। मानो जायो? मानो बिदा फंबाय सिखा रुवा लालायनानै दानथारलायनो देथारलायनो बेबायदि समयसाफ्रा नुजायो? सोरबा बिदाया सिखा लायोब्ला फंबाया रुवा लानाय मानो जायो? बेफोरबायदि समयसाया जायो माखासे बिजावजालिफोरनि थाखायबो। जाय बिजावजालिफोरा नायलायनो हाया, सैलाया, अनलायनाय गैया, धैर्य गैलाया, नै बिसोरबायदि बिजावजालिफोर थायोब्ला बेबायदि नांलाय खमलाया बिदा फंबायनि गेजेराव जानो गोनां जायो, सफैयो। खोनायो जों गोबां, हाबा जायै सिगाङाव बिदा फंबाय गंसे बिसिनायावनो उन्दुयोमोन, गंसे थुरसियावनो ओंखाम जालायोमोन। नाथाय हिनजाव लासान्दिनो, हाबा जासान्दिनो दिनै बिसिनि अनलायनायफोरा, बिसिनि जाज्लायनायफोरा, बिसिनि थाज्लायनायफोरा गैयै जालांबाय। नांलायग्रा बुलायग्रा, दावराव दावसि एना एनि, सोरबा सोरनिबा गय दंफांखौ दाननाय, सोरबा सोरनिबा न'खौ बुख्रेबहैनाय, बेफोरबायदि मानो जायो? बिजावजालिफोरा थिग नङैनि थाखायनो जायो। आरो जों संसाराव बेबायदि अबस्थानि मानसिफोरखौबो नुनो मोनो। बिदा फंबायफोरा बिदा फंबायजों रायज्लायलायनो मोना, रायज्लायलायनो नायज्लायलायनो मोना। गोसो जायो बिदा फंबायजों दुखु सुखु रायज्लायलायनो, दुखु सुखु सावरायज्लायनो, लोगोसे थाजाबनो, लोगोसे जाफाजाबनो। नाथाय गावबागाव हिनजावफोरा बिजावजालिजों बिजावजालि नांज्लायनानै हौवाफोरखौ बादा होनानै दोनो। खबरदार नों बिजों रायज्लायनो मोना, खबरदार नों बिसोराव थांनो मोना। बेल' नङा, आरो गावनि फिसाफोरखौबो रायनानै बुनानै सिगिनानै दोनो। बिजावजालि उन्दैया बुङो, खबरदार फिसाफोर नोङो बै सानाव थांनो मोना। आरो बिजावजालि गिदिरा बुङो फिसाफोरखौ, खबरदार नों बै सानाव थांनो मोना। नै बेफोरबायदि समयसाफोरखौ जोङो नुनो मोनो। बिजावजालिजों बिजावजालि बेफोरबायदि एना एनि सैलायनि थाखाय गावनि फिसाफोरजोंबो अनज्लायलायनो मोनला, थाफाजाबलायनो मोनला। अब्ला बोरै थागोन?
बे सोमोन्दोआ बियो जोंनि आयंनि फिसाजो, बियो जोंनि मादैनि फिसाला, बेफोरबायदि सिनायथिया बहा थागोन? जाथि बंस परियाला अब्ला माबोरै बारायलांगोन, माबोरै थांनानै थांगोन? गासैबो जोबस्रांलाङो। बिदा फंबाया जोबस्रांलांगोन। बिदा फंबायनि फिसा, बिजावजालिनि फिसा, बिसोरबो रायलायलायै माथो हैलायै, बे आंनि आदा, बे आंनि फंबाय, बेफोरबायदि सिनायथिया जोबलांगोन। बंस'आनो जोबलांनो हागौ बिदिब्ला आब'। आरो सोरबा बायदि बिमा बिफाया दिनै बेबायदि अबस्थायाव थानो गोनां जादों। फिसाला साबा थाब्लाबो, सानै थाब्लाबो, सासे थाब्लाबो फिसालानि अननाय, जोथोन लानाय, दैदेननाय, फुजिनायखौ बिमा बिफाफ्रा मोननो हायाखै। बेफोरो मानो? बिजावजालिनि थाखायनो। बेबो सानो बैसा फुसिगोन, बेबो सानो बैसा फुसिगोन। एना एनिजोंनो बिसाबो बेखौ बेबायदि एना एनि जाबाय थालायनानैनो, मेगन सालायनानैनो बोराय आरो बुरैया मावख्रुबनो हाला। जायगायावनो खिनाय, जायगायावनो हासुनाय जालायनानै थालायनो गोनां जायो। रावबो सासे फिसालाफोरनि मदद मोना। बेफोरो मानो जायो आब'? बेफोरो मानो जायो? बिजावजालिनि गेजेराव बेफोरबायदि एना एनि सुत्र मेगन सालायनाय बेफोरबायदि समस्या थायोब्ला जायो। बिनिखायनो फै जोङो अनज्लायलायनि। गुबुन न'खरनिफ्राय फैनाय बिहामजोफोरब्लाबो जोङो बिजावजालि जाबायब्ला, गंसे न'खरनि बिजावजालि जाबायब्ला जोङो बिमा सासेनि, बिफा सासेनि, बिब' बिनानाव असे जों सानलायनानै जोङो न'खरखौ फोजौलांनि। दिनै नोंनि गाज्रि साननायखौ नोंबो गारदो आब', आंबो आंनि गाज्रि साननायखौ आंबो गारगोन। जों सानैजों अनलायलांनि, जों सानैजों अननानै न'खरखौ न'खर खालामलांनि, ग्रोम न'खर गंसे खुंलांनि। जोंनि न'खरखौ दिनै नुयोब्लासो गामिनि मानसिफ्राबो बुंगोन, हनै मालाय बिसोरनि न'खरा, बिसोरनि बिजावजालिफ्रा एसेबां अनलायो, बिसोरनि न'खरफ्रा मालाय एसेबां ग्रोम दङ। गुबुनफोरा जोंखौ नुनानै सोलोंलांगोन आब'। फैदो आब' जोङो दिनैनिफ्राय गोगोम मोनसे न'खर खालामलांनि। गोबां बुंनो सानाखैमोन आब', नाथाय आं दिनै बुंबाय। आङो थांनो नागिरनायानो थाथ'लायनानै नोंनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंबाय। दे आब', गाज्रि दा मोनसै दे, आं थांनोसै। अनाखाना बेसिरि फिसाया मानो गाबबाय थाखो? ना मैयानि गोबानायानो नंमारगौसो ना माथो, दंमारोसो ना माथो? डाक्टराव लांनांसिगोन। र'लाय आं एसे सोंनानै नायनि माबाफोर जामारदोंदां। बिहामजो, ओइ बिहामजो, मा जादों? माफा गाबबाय थाखो? आयै आंखौ निमाहा होदो आयै।